आंखौ बुदो इयो। एक नाम्बाराव इ लपेन्टखौ सुनांगोन, नायथारनांगोन आरो ना लोगोफोर। ए गस्ला सुनाय प्राइस होगोन नोंनो, मा प्राइस नांगौ बुंदो, खिथा। गोदान ओरैबायदि मेथाइ दामनांगोन। गुड मर्निं गासैनिसिमबो, गुड मर्निं लोगोफोर। दा जाबाय फुंनि 7था, 7:30सो जाबाय आरोना लोगोफोर। दा मियानि भिडिअखौ जाय जाय नायदों, नोंथाङा दा मिथिखादो, सन्दुरिया जोंहानाव मिया आलासि जानो फैदोंमोन। बेनिफ्राय मिया हर थादोंमोन। ओमफ्राय दिनै जाबाय गुड मर्निं आरोना लोगोफोर। बाखि मिया जोंहानाव फैना मारै मोननाय? लासिं सिं। जों आब'खौ लाजिदो आरोना, गुवाहाटिनि आब' फैनाय दं नालाय, बेखौ लाजिदोयो लोगोफोर। ओमफ्राय हराव बिसोरदो उरनायावसो मा मा सावरायनायथाय, हरसे खोनादों आं माइ रायलायबाय थानाय, सिङावसो बुखिदोथाय। दा जियानो जाया मानो लोगोफोर, नोंथांमोना गासिबो मोजां मोजां कमेन्ट हरदो, हामा कमेन्ट हराखै। जिखुनु जेसेबां नायो गासिबो मोजां कमेन्ट हरबानो जाबाय। आरो हायोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामबानो जाबाय आरोना गाइस। ओमफ्राय दा जोंहाबोनि हाबायाबो जोबनानै थांबाय मोजाङै मोजाङै। दा इनिफ्राय दा न'आवबो बहुद सम थाबाय, बरिं नांबाय। दा एसे गिदिंनो लुगैदो, गोजान जायगाफोरथिं बेरायनो लुगैबाय। दानि सिजोना सफैबाय नालाय। दा जियानो जाया मानो, मियायो सन्दुरिनो माबासो जाहोबाय, ब्रयलार बेदर, अमा बेदर मोनजायासै। ओमफ्राय दिनै मा बेदर जागोन नोंलाय? लाजिनानै खारखाबाय लोगोफोर, लाजिनानै खारबाय। दा बेदर जाग्रा लाजिनानै खारबाय आरोना लोगोफोर। साहा गोजा खेबसे लोंना नायलाय, गोदैना संख्रिनि। बा आखाइखौसो हाय जाबावलायोब्रा, नाया माय मा होनदो खोनायाखै? नाङा नाङासो जाबावलायो आरो। इस बा नायनो हागोन ने सुन्दरिनि फावखौ माबायदि देखायखायो सुन्दरिया लोगोफोर, मिथिबायना? ओइनै गाइस सुन्दरिया। अ दे लों लों, आंबो लोंनि, गुदुंना गुसुबा। ए बिराद फुंना। नों रखमखा जाया। आं बायदि ए साखो माने आं बायदि गोसोम होनदों आरोना लोगोफोर। सुन्दरि आंखौ गोसोम होननानै बिराद इगनर खालामबाय। ए भाय थैबाय दानाबा। माथो जिरायलायबाय मल सासेन जेनेबा फुथलानि प्रफाइल दोननानै। जि बरिया साया ज्रेम ज्रेम। गोदै माने एमान गोदैद्रायबो नङा देसै, ओरैनो नरमेल। सोलायना दोनबाय नामा नोङो बायजोआव थांनायावनो? बिस्कुट सिस्कुट गैया माने फुंनि टाइमाव। जोंहा फुंनि टाइमाव बिस्कुट जायो, मालाबा जायो मालाबा जाया। ओइ फुं फुङाव माने जिलापि जिलापि होनना गाखोयोना, इयावसो खाथानांखि लाखोयो 10 थाखा 20 थाखानि। अ माइ गड, जि गुसुलै थान्दानो। आयै गामसा गानना लादों ना, सुइटार गानदोंमोन आङो, ओमफ्राय खुफिनबाय, ओमफ्राय दा गोजांनायसो मोनबाय। साखौनो सोलायना दोनबाय खोमा, गावनि गानदागोन होननानै दोनबाय खोमा सुन्दरिया लोगोफोर। मानो लोंनाया गोदै साबा उदै सायो ने? अ माने गोदै साहा लोंबानो उदै सायो, ओमफ्राय सिनि होयै लोंबालाय? आं संख्रिसो लोंबाय। होमबा नों मानो दहयनि खिथाया? संख्रिनिखौ फुदुंदोंमोन ना गाव खिथाया, लाजिनानै थाथारो, बिराद लाजिखायो लोगोफोर सुन्दरिया, मिथिबाय? नायगोन र' दायो। लाजिनानै खारबाय, लाजिनानै खारबाय। साहा गोदै लोङा होननानै सिरि सिरि सिखाव बायदि लोङि खामाबाय, नुबाय इनो आं साहा गोदै लोङा उदै सायो होनलायलायथारबाय। नै नुबाय सिख्लाफोरनि बुद्धिखौ बेसेबां सैथान सिख्लाफ्रा। बेनिखायनो माब्लाबाबो जिबनाव सिख्लाफोरखौ फोथायना नोंथांमोना, मिथिबाय? इस बा ओइ नै नै नाया माय आखाइखौ मारै खालामना खिथादो। जिबनाव सिख्लाफोरखौ बिसास खालामनो हायालै भाइमोन, उनाव फस्थायथारनांगोन। आं हले बिसास खालामथारा सिख्ला मानसिफोरखौ, बिसास खालामा आङो। हाबा जाखांनायनि उनाव बेलेग बाथ्रा, सिख्लाफोरा बिसास खालामजायालै। गोदै साहा लोङियानो लोंबाय नैथिं थांनानै सैथानखा नाया माय नै। नायदों मारै लोंनाय खिथिनायनिफ्राय लोंफाय जनानै लों दा मानो लाजियो खालाबा आं इखौ आंहा लोंनो बाखाला हामखाया। एमान हाबायो, एमान हाबा, एमान हाबा, एमान हाबा। आंनि जाखौ सेस खालामना होजोब्बाय, मिथिबाय? माबा गावखौनो माने थियेटार खिनाय बायदि मोनदों नामा? मानो सोरां मुजो थियेटारनि एक्ट्रिस नामा? दुस्थ' जादों बियो। नाय मारै लोङैनि आवाजाबो स्ल' बुंगावलायथारो। नों लाजिदो लाजिदो, दौना होगोन आं, लाजिदो नोङो। मिथिखाया मिथिखाया, लों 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 लों, जल्दि लों। आं मिथिखाया, आंखौ मानो ओरै खालामना होगोन नोंखौ, आंबो ओरै खालामना होगोन। लों लों, आं मिथिखाया। लों लों लों। सोरां मुदु थेथ्र खिनाय बायदि मोनदि। लोंनोबा लोंगोनदो र', नोंना मोनसे बिस्कुट लाना फैनि र', र' थाथ'र', बिस्कुट लाना फैनि आं नोंनो। गाइस, आंखौ दायो बिराद माने बिराद जथ' जथ' खालामना होबाय साहा लोंनायाव। एबार आं इनो मोनसे बुस्थु लाना फैदों, इखौ मिथिगौबो जानो हानाय, इयो मिथियाबो जानो हानाय। आं खेबसे अन खालामना खिथिनो दै, इनिफ्राय इखौ नायनि आङो, आंखौ बेसेबां मिनि होदो इखौ नायखोन आं एबार खेबसेयाव। सुन्दुरिया साहाखौ आंनो लुलुना होदो, फाल्थु मानसि इयो। गथ' फिसा बायदि मोननानै लाबाय थादो। लोगोफोर, जाय जाय आंनि भिडिअखौ नायदो गासिबो कमेन्ट हरबानो जाबाय सुन्दुरिदो मा जागोन होननानै। नेवलाय। बुदैखौ बुदो बुदो। नोङो खोनायाखै, आंनि लोगो, येस, आंनि लोगो जाबाय। आंखौ बुदैयो, आंखौ बुदैयो, आंखौ बुदो, आंखौ बुदो। साखोन लुना होबाय सयथिबो, साखोन लुना होबाय नै। दुस्थ' जादो। स' गाइस, सुन्दुरिया जोंहानाव फैनानै ओंखामल' जाबाय थाबा जाया लोगोफोर, आं इखौ दिनै ओरैबायदि खस्थ' होगोन ना, नायथारगोन आंबो सुन्दुरिखौ गस्ला लबनाय सुनो रोंगोन ना रोङा। दिनै आंनि गस्ला लबनायखौ सुन्दुरिखौ सुनथारगोन आं, गांनै गांथाम, बांद्राय नङा आरो गांनै गांथाम। दा आं बासिना होनि सुन्दुरिखौ नायथारनि आंबो बेसेबां गुगि देखायदो। एक नाम्बार, एक नाम्बाराव दङ नैबे लपेन्ट, एक नाम्बाराव इ लपेन्टखौ सुनांगोन, नायथारनांगोन आरो ना लोगोफोर, एक नाम्बार। इनिफ्राय आं दुइ नाम्बाराव मा होगोन इनो सुइटार होगोन। दुइ नाम्बाराव सुइटार, दुइ नाम्बाराव सुइटार। मा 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 इस बरिया, माबायदि डाइलग होखायनाय आमाय। लोगोफोर, दुइ नाम्बाराव सुन्दुरिया बे गस्लाखौ सुनांगोन आरो ना। इनिफ्राय दा तिन नाम्बार लोगोफोर, माखौ होगोन आं दा? माखौ होगोन आं? सलें गांसे सुनाय गैया आं, सुइटार सुनो बा खस्थ' मोनगोन ना मागोन बेस्राया। है नै बेखौनो सुनो। तिनि नाम्बार, तिनि नाम्बार बेखौ सुनो हागोन हाया बुंखा, बुंना लाखा, हागोन हाया बुं, हागोन ना हाया? हागोन ना? आं सुखांनानै हाखराव गारा दे, प्लिज प्लिज, अननानै मोजां साफा सुदो आरो हो। साननाया माय आं दायनो गांथाम होबाय गस्ला सुनो थाखाय, आरो होबावगोन आङो नायथारनि। ओरैनो अमा बेदर बयलार बेदर जाबाय थाबाल' जाया, खामानिबो मावनो हानांगोन। नायथारनि आं नोंखौ दिनै बेसेबां साफा सुयो, बेफोरखौ बेसेबां साफा खालामना गालाङो आंबो नायनो देसाय। जि नांगौ स्राब नांगौ स्राब होजोबगोन आं, मा नांगौ बुंनानै ला। नायथारनि आं बेखौ बेसेबां खस्थ' खालामना सुनो हायो। र' गस्लाफोरा बोरैलै दिनै सानसेयावनो देन्स मारिजोबनि। बेफोर सुइटारखौबो होजोबगोन आं इनो, सुजोब बेफोरखौ। हागोन हाया बुं? हाबा नोंनो मा नांगौ बेखौ होगोन दे बुं दे, नोंनो प्राइस होगोन दे, गस्ला सुनायनि प्राइस होगोन नोंनो, मा प्राइस नांगौ बुं दे खिथा। इसबा ओइ नायना बुं, मानो लाजिदो, मा होनदो गाइस? नोंथांमोना इयाव खोनादो दा माइकआव? जुदि माइकआव खोनादोबा नोंथांनाव कमेन्ट खिथाहर। ओमफ्राय दा नोंनो मा होबावगोन आं? गथ' खासेखौ अन्थाव बाथाव सम मोनबाय र' सुनो होनानै। अ बावगारदो, हाबायाव गाननाय मोनसे कुर्ता दंमोनलै, इखौ गान सुनि। हाबायाव गाननायखौ आं हाबायाव गाननायखौ सुनो होनि दै। माथि नांथादो, जिबाय जिबायलै, आं बेफोरखौ माथा मारिबाय थाया। हाबा जाबा जाबाल'सो गानो आं बेफोर गस्लाफोरखौ गानखायाना। बेखौ सुनो होबाय, बिराद मोजां मोनथारो आं बेखौ। मा होनना बुंदो? आयै माबायदि अन्थाव बाथाव बुंखायो, मा साइज नाया माय नों गस्लानि नाम्बार साइजखौ नायनो हागोन दे गाइस। हाबायाव गाननाया लोगोफोर बिराद मोजां कानिब्रा इयो, दामि। बेसेबां लादो सानदों नों इखो? 2000, मिथिबाय? 2000। माबाबो मोनफादो, लपेन्ट, लपेन्टखौ नायनो गुफुर लपेन्ट मोनफाखायो। दा जियानो जाया मानो लोगोफोर, सुन्दुरिखौ इखिनिखौनो सुनो होनोसै। बेनिफ्राय दा बेसे साफा सुयो आंबो नायथारनि लोगोफोर सुन्दुरिखौ। ओइ मुरि जानो नामा? मुरि फैदो। आयै जा गोजांबाय आंबो लोगोफोर, बिराद इन्टारेस्ट नांदों आरो बिराद हेपि मोनदों आरो ना गाइस दिनैनि दिनखौ। मानो होनना बुङोबा सुन्दुरिया जोंहानाव आलासि जानो फैनायनि थाखायनो जोबोद मोजां मोनदों आं। दा आरो गस्लायाव सुना होलांसिगोन, बिराद मोजां मोनदों आं। ओइ आंनिया बिदिनो खुला खुलि लोगोफोर फ्रि बांसिन आंनिया तामसा खालामो आरो ना, माने रागा जोंनाय मानाय इफोर आंनिया बारा इन्टारेस्ट गैया। आंनिया बांसिन माने रंजानांगो, मिनिनांगो, इन्टारेस्ट खालामनांगो, बास आंनिया बेनोसै आरोना लोगोफोर। दुखु टेनसनालाय बयनावबो फैखायो। नों थैनोसै टाइमाव हेपि खालामनोबा हेपि खालामनोनो हाया। ओंखायनो थांना थानायाव हेपि खालाम, ओमफ्राय थैनोसै थैनोसैयाव दुखु जानानै थैलां, बास बेनोसै। बाखि दा आरो सुबावगोन ना इखिनिखौनो सुनो लाबो लाबजोबखा। बिराद पावारफुल मानसि दे नोङो, बरिया। र' आरो होबावनि नोंना माखौ होगोन आङो? औ बावगारदोसो, आर'नाइनि गामसाया बोरोलै? ओइ आंनि आर'नाइनि गामसाया बोरो? इ आर'नाइनि गामसा नङाथ'? अ नंगौ दे, नैबे मोनसेयासो। फैबाय आं दिनै, फैबाय आं दिनै नोंखौनो। ओइ नैखौ गाननानै आं नोंजों रिल्ससो बनायनो सानदोंमोन, दा गामसा सुनानै महा रिल्स बनायनो हानो? जारला। ओमफ्राय मा सुबावनो? गस्ला सुबावनो ना बागोन? जासिगोन बेखौ दोनदो गामसा। बिदिबालाय। गामसाफोरखौ नायनो नागिरोबा एसां माबा गामसा होननानै नायनो नागिरो नुबायना, सुनो बादो खोमा। सुनो बादो नामा सालथे? हो ओइ सालथे, बांद्राय लेभेल देखायनो हालै, सुनो बादो बादो होननानै बुंखा। सब खस्थ' होगोन आं नोंखौ दिनै, बेसेबां सुनो हायो नायथारनि आंबो दिनै, बेसेबां सुनो हायो नायथारनि आंबो नोंखौ। गारनायाव गैथारा आंबो। फैबाय आं दिनै नोंनि इयाव मारै हानांजोबखो? बालायाव थांग्रोनो आं नायनाय आं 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 तिथित नै नै ओइ बा नै आं स्टेनखौसो लायनो नागिरबाय थायो इयो, मबाइल स्टेनखौसो। आया ओइ नैखौल' थांबाय थायो स्टेनखौल'। नै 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 मानो बिथिं थांबाय थायो? दे गं थाबाय दे दे थाबाय थाबाय दे थाबाय। स्टेनखौल' नायबाय थाखायो, ओमफ्राय मेगनाबो बिथिं थांखाय थादो दै, मा बुस्थु होनना सानबाय थादो। सल' खुसु नाङा दानो दै गुदुं नामा बे? स्टेनखौल' नायबाय थाखादो दै इयो। नै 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 नुबाय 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 नुबायना? एबारियाव जालासिगोन दै। ओइ माबा खालिथिंल' नै खालिखौल' बगा मोनाव थाखाबाय इयो। नै नै हेगारदो, इथिं थांगोन नै, ओरै खामफ्ला खामफ्ला इथिं थांगोन दै नै इयो नै नै। जाया बिजों जाया। एबार र' इथिं खालि दिनै आं नायथारनि दैखौ थांनो थाङा दै। एबार स्टेनखौ दोननायखौ नायबाय थादोना, एबार स्टेनखौ आङो नैथिंखालि दोनफायनि र', नायगोन नाया नायथारनि आं। स्टेनखौ इथिंखालि दोनफायनि आं दै, स्टेनखौ इथिंखालि दोननि आं नै। एबार स्टेनखौ दांगोन दा नाय दैखौ नाय। नै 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 गारिया नै बुम नै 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 खालि स्टेनखौल' नाहरबाय थाखादो। नै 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 गुर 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 नांगो नांगो जादो इयो स्टेनखौल' नांगो नांगो जाबाय थादो इयो स्टेनखौल' दुस्थु जाद'। इदि बुजागोन नै इयो, सोर बुजागोन बेटा इदो स्टेन बिबाय थानाया। इदो बुजागोन नोङो दायो स्टेन बिबाय थायोना। माया? स्टेन बिबाय थानाङा दे, बुजागोन। बियो सोर? बियो स्टेन बिबाय थायोबा बिदो बुजागोन नोङो। गाबनाङा आरो गाबनोबो मोना।